अब्ला जोङो बे आबहावानि जिथु थादेरसा बे थादेरसाफोराव नायदो गिबियावनो जोंहा हा गुबुंले जानाय हा गुबुंले जानाय हा गुबुंले जानाय दा जों नायदो हाया माब्रैहाय गुबुंले जानो हागौ मा मावथायनि थाखाय हाया गुबुंले जायो बेखौ जों बे आयदायाव सावरायनो लायो हाया मिथिंगानि रोखोमसे मख'जाथाव थादेरसा मानसिनि थाखाय बे गोनांथार सम्पद नुबायना जोङो हाखौ मिथिंगानि मोनसे गुबै थादेरसा होनना बुंदों मानसिया हानि सायावनो थानानै हायावनो मावै दाङि बायदिसिना न' बां लुनानै मानसिया जिउ खांनानै थांनानै थायो अब्ला बे हाया मा मावथायनि थाखाय गुबुंले जायो जों बेखौ बेहाय मोननाय जागोन सुबुं सोदोमस्रिनि गोसारनाया गाहायै बे सम्पदनि सायाव बिथा खालामनानैनो जाफुंसारदों नाथाय दुखुनि बाथ्रा दि गुबैयै मानसिनि मावथायनि थाखायनो हा सम्पदा गुबुंले जाबोदों दा बे जिथु मिथिंगानि गुबै थादेरसा बे थादेरसाया मानसि माहारिनि मावथायनि थाखायनो मा जाना फैदों गुबुंले जानानै फैदों होननानै बुंदों दा नायदो नुबाय जोङो जे हाजों लोगोसे माबा मोनसे रासायनिक मुवाफोर आरो बिस गोनां धातु दारिमिननि जाबोर गावनो गाव सांग्रां मुवा एसिड अखा बेफोरबायदि मुवाफोरा हाजों गोरोबफानानै थायोब्ला हानि जिथु मोजां गुन बे मोजां गुना जोबनानै थाङो आरो बे मोजां गुना जोबनानै थांनाय हायाव बायदिसिना आबादानो जा माबा मोनसे दंफां लाइफां गायनायानो जा बेफोराव मा जाला मोजांहै माने जेरैबायदि देरनांगौ बेबायदि देरनो हाया दा बेबायदियैनो हानि जिथु गुबै गुन बे गुनखौ बे माखासे थादेरसाफोरा मा खालामो गिज्रा खालामनानै हाखौ गुबुंले खालामो आरो बेफोरनि बादैबो हा गिज्रा जानायाव दंबावो आथिखालनि गोदान मुगानि जिथु आबाद मावनाय खान्थि दारिमिननि गोसारनाय आरो फारियै बांबोनाय हाग्रामा फोजोबस्रांनायानो हा गुबुंले जानायनि गाहाय जाहोनफोर दा नुबाय जोङो बेफोरनि अनगायैबो गोदान खान्थिजों जेरैहाय बायदिसिना रासायनारि हासार बाहायनानै एम्फौ एनला थैनाय मुलि बाहायनानै बायदिसिना गोदान खान्थिजों आबाद मावनायफोराबो हाखौ गिज्रा खालामो लोगोसे मा होननानै बुंबावदों नुबाय जोङो दारिमिननि गोसारनाय दा दारिमिन मोनसे गायसननो गोनांब्ला बे दारिमिननिफ्राय बायदिसिना गाज्रि सिगारनाय मुवाफोरखौ गारनायनि उनाव बे सिगारनाय मुवाफोरा मा खालामो हाखौ गुबुंले खालामो आबाद गोदानारि खालामनाया आबाद बिथिङाव रासायनिक हासार दै सारनाय एम्फौ बुथारग्रा मुलि बाहायनायखौ बांहोदों बिदिनो रासायनिक हासार बाहायोब्ला हानि सरासनस्रा दाथाय आरो गुनखौ जिबारियै गुस्लाय होयो बिदिनो हा सिंनि दै आबाद थिलियाव बाहायोब्लाबो हानि गुना सोलाय सोल' जायो जोङो दा बायदिसिना सेल' फिल्टार गायनानै ना हा सिंनिफ्राय मा खालामनाय जायो आबाद थिलियाव दै होयो गोदान गोनोखोआरि खान्थिजों आबाद मावनायाव हा सिंनिफ्राय मिसिंजों दै दिहुननानै आबाद थिलियाव जुदि दै होयोब्ला बेहाय मा जायो होनना बुंदों हा सिंनि दैखौ आबाद थिलियाव होयोब्ला हानि गुना जोबनानै हासार गैयिसो जायो बेनि अनगायैबो एम्फौ बुथारग्रा मुलि आरो हाग्रा बुथारग्रा मुलि बाहायोब्लाबो
खहा खालामग्रा एम्फौ एनला आरो गोनांथि गैयै बिफां लाइफांनि अनगायैबो हायाव थानाय जितु मोजां जिब जिबसाफोर बेफोरखौबो फुथारस्राङो। दा बेबायदियैनो जों नुबाय हाया माबोरैहाय गुबुंले जाखो। बे गुबुंले जानायनि जों माखासे जाहोनफोर मोनबोबाय। हा सिंनि खैला सोदाङि थाव दिहुननायावबो बैफोरनि एफा एनै हायाव गोग्लैयो आरो हाया मा जानो गोरोबनानै गुबुंले जायो। बेबायदिनो बुहुमनि बांसिन बाहागो हायावनो हा गुबुंले जानाया गिख्रंथाव जेंना जानानै फैबाय। अब्ला नायदो जोंहा हा गुबुंले जानायनि सोमोन्दै बेखिनियानो। बेनि उनाव दङमोन जोंहा मा हा गुबुंले जानायनि उनाव दङ जोंहा बार गुबुंले जानाय।